बा बहुत दिननि उनावसो दिनैसो आंहा दसेल'सो फैनो मोनबावगोन। कौन है लुकास मसाहारि ए हाय मा खबर लुकास मसाहारि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ आरो ना दिनैसो फैदों आंबो लाइभ स्ट्रिमाव गोबाव जाबायमोन फैथाराखै आरो सोरबाफोर अनलाइन दङब्ला फैदो आरो ना दसे सम मोजां मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आगै दालि आलु लुकास मोसाहारि आगैया अबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो आरो ना हा मार गरम बोथोरा दिनै उदालगुरियाव औ बापारे इमान गोसा थिं सायावनो गोलैफैनाय बायदि मोनो बा इमान गोसा गाबफैदो उदालगुरि मा जायगानि आंबोथ' हरिसिंगानिनोमोन आरोना इमान गोसा गाबदो बापारे हेलौ कबिरालि अ कबिरालि जोंनि कबिरालिया जोंनि हरिसिंगानि खोलाथिं जायो खोमा ना हरिसिंगा खोलाथिं कबिरालियाव सिगां थांदोंमोन आं बावगारबाय गोबाव जाबायना गोबावमानि जाबाय बेफोर जायगाखौ नुला दायो इमान गोसा दे आगैमोन अननानै लाइक होना गालांदो आरो ना आदै गरमथार जा गरमखा रावबो गैथारा सं दे आगैमोन सोर सोर अनलाइन दङ प्लिज कमेन्ट हरदो ओमफ्राय लाइक खालामना होदो आरो ना जुथ' जानायखौ नुवाखै नामा रावबो गैला सं गैला रावबो थांजोब्बाय हेलौ हाय प्लिज कमेन्ट खालामदो आगैमोन सोर सोर अनलाइन दङ अननानै
रिना बर' ब्लग हेलौ आरो गावबावलायबाय जा गोसा गोसा गावदों आरोना जुथ्थु जादों नामा मा ओंख्रि जायामोन औ जोंहा आरोना जोंहा माबामोन लाव खारै आरोना ओमफ्राय बाथोन ना गोरान निराम जेबो गैया गोरिब इउटुबार हेलौ अ माइ गड रदै आगैमोन जा गोसा गोसा गावदो आरोना खाथियावनो गावथारदो संलै माबा जागायावनो गावनाय रखम मोनथारबाय आङो एसे गोसा गावदो एबा खाथियावनो गावखाथारदो गिलायबाय आङो इमान गोसा गोसा गावदो खाथियावनो गावदो खोमा एफा खासेयावनो मावग्लुंजोबखादो हेलौ इउटुबार गोरिब इउटुबार थेंक इउ स' माच आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हाय मा खबर क्रेजि GS100 हाय आब' मा खबर आंहा मोजां दंथ'यो आगै नोंहालाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरलायदो अ नाम गैया आंना अला मा गावदं आब' बेखौनोथ' सानदों आंबो मा गावदों एफा गोसा गोसा गावदो आरोना ना बै जुथु जाबाय थानायानो खाथियावनो गावफैबाय नामा सानदों आङो एफा गोसा गोसा गावदों बादावलायबाय आं इमान खाथियावनो गारना हरनाय बायदि खोनादों दायो जुथु जाबाय दंना रिना बर' ना ओरैनोसो गावगारदों दान लाइक दानाव थेंक इउ स' माच रिना आगै लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना गालांदो गोरिब इउटुबार जोंनि जाबायबो दासो गावखांबाय आब' औ नंगौ नामा बिदि एखेयानो आरोना खोनागोन गासैनियावबो खोनाखागोन बिके मा होनबा बमा गावदो बमा गावदो फिसालाया मा गावदो বিকে কার্পেন্টার হেল্ল' ফ্ৰেণ্ড কি খবৰ ভালনে মোৰ খবৰ ভাল আপোনাৰ খবৰ কেনেকুৱা থেংক ইউ ছ' মাচ বিকি কাৰ্পেণ্টাৰ মোৰ লাইভ ষ্ট্ৰীমত জইন হোৱাৰ বাবে কি খবৰ আৰু ভাত খালি না নাই मदारेसन खालामना होनो नामा न'खराव सोर सोर दङ नोंस्रा जोंहा गोबां दङ आरोना गोबां माने जोंहा आइ दङ ओमफ्राय बिबोनां दं बिबोनां लाहा हौवा हिन्जाव फिसाला दं आरो जोंहाबो सानै साथाम सय सातजन जायो गासै गलापि ब्रह्म ब्लग हाय आगै मा खबर आगै मोजां आब' नोंहालाय मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आब' गलापि अननानै खोन्थाहरदो रिना बर' अन औ বিকে কার্পেন্টার লাইক ডান করে দিলু বা দে থ্যাংক ইউ स' माच लाइक करार বাবে गारिब इउटुबार गेलु बालु हाबायानो जायाखै आंहा हाबा माने मा हाबा मावदोंबा हाबायानो जायाखै आंहा गोरिब इउटुबार माबाफोर खामानि मावदो जानांगौ आरोना माथा फाग्ला हाय होनहरदों हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मदारेसन जायाखै सं आंना ना जाला मेनेजिं स्टेन्डार्ड रिना बर' बिके कम्पिउटार हाय होनहरदों जोंहा रिना बर'आ बिके कारपेन्टारखौ हाय होनहरदों मनिका बर' हेल' आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओंखाम जाबायना जायाखै आगै मनिका खोन्थाहरदो माथा फाग्ला आं सोर दे सिनायाखै होननायानो
नों खोन्थाहरबासो मिन्थिसिगोन आरो आं खोन्थाहरदो अननानै आगैया गोरिब इउटुबार लोगो जादो दे होनना बुंहरदों औ जाय जाय लोगो गैया आरोना आं मडारेसन खालामना होनसै ओमफ्राय आगैमोनहा लोगो जालायदो ओमफ्राय आंनिखौबो सोरबाफोर लोगो बानायाखैबा खालामनानै होदो आरोना ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनहरदो आंबो बानायगोन उनाव आंना मबाइलाबो बारा मोजां नङालै बारा गोबाव नायजाला माने मबाइलाबो गाज्रि जाबाय आरोना गोबाव नायनो हाया मनिका बर' मोजां आब' आंहाबो मोजां दंथ'यो आगै डिआर ब्लग हाय होनहरदों हाय आगै मा खबर आरो थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलायदो मनिका बर' जाखांबाय आब' औ मा ओंख्रि जानाय आगै मनिका गलापि ब्रह्म आंहाबो मोजां ओंख्रिया दालि आलु भाजा औ नंगौ नामा आब' माथा फाग्ला लाला बर' ब्लग सो नेमखौ सिनायजाबाय नंगौ नामा ओमफ्राय इयो आइडिया बेलेग आरोना ना इयावबो चेनेल दङ आगैया खोन्थाहरदो चेनेल गैयाब्लाबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय डिआर ब्लग मा खबर आब' आंहा मोजां दंथ'यो आगै नोंहालाय मा खबर मनिका बर' अनला आलु मुला टमेट' ना भाजासो आब' नंगौ नामा आगै गोथावानो जोंहा जेबो गैया दिनै मार गरम जाबाय बोथोराना दानिया गरम जासै आरोना बिरदाव नार्जारि हेलौ होनहरदों औ हाय आगै थेंक इउ स' माच बिरदाव नार्जारि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आंनिया भिउसआनो जाथारला ना ओंखायनो भिडिअखौनो होनो बानाय जाला ब्लग भिडिअफोरा भिउसबो फैथारला मा जाबावगोन माला भिउस जागोन डिआर ब्लग मोजां मोजां आब' आंनाबो औ नंगौ नामा थेंक इउ मोजां जानांगौ माथा फाग्ला नेमखौ सोलायबाय आब' नंगौ नामा सोलायबाय आं नायनोनो मोनाखैना माने माथा फाग्ला मानो माथा फाग्ला लाखो गावनि मुंखौनो लाब्लानो जायोना मोजां मुंखौनो बिरदाव नार्जारि बुसिनि साजक माने बुजियासै आं बिजि मा बुजियासै आं आगै बिरदाव मा होनखो बुजिना मोनाखै आरोना बिरदाव नार्जारि आगै मा लिरखो हरखो ओइ आब' मोजां मोननाया मा मोजां मोननाया मा माने बुजियासै आं मा होनखो मोजां मोननाया मा जागोन दाबा गलापि ब्रह्म सोर सोर गोदान दं आंजोंबो लोगो जादो आगैमोन औ जोंहा आब' गलापिया जा गोदान दङ अननानै सापर्ट खालामलायदो आरोना सापर्ट खालामनो खोन्थादो जा गोदान आरोना थांनानै सापर्ट खालामलायदो बिरदाव नार्जारि गार'सो बाजै गार'सो नामा गार' माने आं बुजियासै आरोना बे सोरखौ गार' होनखो मनिका बर' माथा फाग्ला फेन खालामदो औ जोंहा मनिका आगैया माथा फाग्लाखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों अननानै फेन खालामना होदो बिरदाव नार्जारि राव गार' राव आगैया गार' राव बुंहरदों आरोना आं बुजियाना आरो दायो आं गार' रावखौनो मोनथियाबा आं दा बोरै एन्सारखौ होनो हागोन आगै रोंनांगौ गासै भाषाखौबो नाथाय आं दायो रोङा नालाय गोसो थोलायनाया मा गोसो थोलायनायाबा मा मोजां मोनलायनायाबा मा आं दा मा मिथिगौ नोंसोरसो मिथिगौ दायो नोंनो खोन्थाहरदो आरोना गोसोथोलायनाया मा आरो सोरबाफोर मोनथियोबा जयास्रि बाग्लारि हाय आब' होनहरदो जोंहा हाय आगै जयास्रि मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव
फैनायनि थाखाय ओंखाम जाबायना जायाखै आगै जयश्री खोन्थाहरदो आरोना बिरदाव नार्जारि गार' लेंगुवेजाव बुजिबाय आगै नाथाय आङो गार' लेंगुवेज मिन्थिया आरोना ओमफ्राय औवा हा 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 मिनिहरदो खोन्थाहरदो नोंनो गोसोथोलायनाय मोजां मोनलायनाया मा जैस्रि बाग्लारि जाबाय आब' गेजेरावनो औ नंगौ नामा जोंहाबो जाखांबाय आरोना जसना ब्रह्म मा ओंख्रि जाखांखो आब' औ थेंकिउ स माच आगै जसना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा लाव आरो ना गोरान बाथोनसोमोन आरो ना आगै जेबो गैया नोंसोरालाय मा ओंख्रि जानाय दिदोम ब्लग हाय स्टार होनदों हाय आदा थेंकिउ स माच आदा दिदोम आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो मा खबर मा ओंख्रि जाखो आदा दिदोम अननानै खोन्थाहरलायदो जयश्री बाग्लारि आब'आ बहानि आङो बाक्सानि आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफाय बरपेटा रड गोलैयो ओमफाय जोंनि गामिया खुस्राबारि होनो आरोना नरुन केरकाटारि हेलौ होनहरदों हाय आगै नरुन थेंकिउ स माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफाय मा खबर मबाइलाबो टास जाया जाया जादों मबाइलाबो हामा जासिगोन टास जानो नागिरला दिदोम ब्लग आंहा दासो नंगौ नामा दा आंबो बारा बावखायाखै आरो बारा समबो थानोबो हाखाया आरोना मबाइलाबो बारा गोबाव नायजाला आंना जसना ब्रह्म जोंहा अमाजों मैथासोमोन अ नंगौ नामा गोथावथार सं मैथा दाबो दङ आरोना मैथा गोदान खोमाना अमादो मैथादोथ' गोथावखायानोसै दिदोम ब्लग जसना आंजों लिंना गैयामोनलाय जोंहा आदा दिदोमा जसनाखौ आदा दिदोमजों फ्रेन्ड दंना गैया सोंहर आरोना गैयाब्ला खालामलायदो नरुन केरकाटारि खबरा मोजां आंना आब' नोंहालाय अ आंनाबो मोजां दंथ'यो दे आगै दासान्दि आरोना मोजां दंथ'यो बर्थमान मनिका बर' नरुन फेन जादों जोंहा आगै मनिकाया नरुन आगैखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों अननानै फेन खालामलायदो जा गैया उन्दुदो दिदोम ब्लग जसना आंजों दंखायो दे जोंहा आदा दिदोमा जसना आगैखौहाय दंखायो होनना बुंहरबाय जसना ब्रह्म दङ दङबा जेबो नङा ओमफ्राय जा गैया अननानै खालामलायदो आरोना गावजों गाव जा गोसा गावखादोना खाथियावनो गावनाय रखम मोनथारदों नरुन केरकाटारि मनिकाया कमेन्ट हरना दोनहर आंनाव जोंहा नरुन केरकाटारि आगैया मनिकाखौ कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों सापर्ट खालामखांनानै कमेन्ट हरना दोनोब्लानो जाबाय मनिका बर' अके नरुन होनहरदों जोंहा मनिका आगैया कमेन्ट हरलायबानो जाबाय आरोना सापर्ट खालामनानै अब्लासो मोनथिगोन नालाय बेक खालामफिननो हानाय बायदि एदिना आर्टि ब्लग हाय होनहरदों हाय आगै एदिना मा खबर आरो थेंकिउ स माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नै जोंहा रेबिका गयारि फैदों हाय मा खबर होनहरदों मोजां आंना ओमफ्राय नोंहालाय मा खबर रेबिका गयारि फ्रेन्ड थेंकिउ स माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नरुन केरकाटारि आब'आ मोदोम जादो माथो लाजिलां बिदिबा मोदोम जानाय बायदि नुदों मोदोम जादोबाथ' मोजाङानो जानाय बायदि नुदों आं एसे मोजां मोनलायदों मोदोम जाबा मोजां दिदोम ब्लग बियार नोंखौ लोगो खालामदो
लोगो खालामनो थांगासिनो दं होनना बुंहरदों। जोंहा दिदोम आदाया बिआरखौ लोगो खालामनो थांगासिनो होनना बुंहरदों। रेबिका गयारि मोजां औ आंहाबो मोजां दंथ'यो। नुरुन केरकाटारि आब'आबो लाजियोनो रोंलायो। मोदोम जागौबा जागौबा सानबाय थायो आङो। जादोबाथ' हामदो र' मोजां मोनलायदों आं जादो होननायखौ। इमान गोसा गावखादों। ओमफ्राय रिना बर' ब्लग आंजों सोर सोर लोगो गैया कमेन्ट हरना दोनदो। औ जोंहा रिना बर'जोंबो बेक खालामफिननो हायो आरोना। थांजोबलाय लांबायसो आंना दसेनो नेटानो प्रब्लेम जाना होलायो दा। मनिका बर' नरुन आं फुल भिडिअ नायना कमेन्ट खालामबाय बेक खालामदो। जोंहा मनिका बर'आ गैया नरुन केरकाटारिनिखौहाय फुल भिडिअ नायनानै कमेन्ट खालामबायनो आरो बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों। अननानै बेक खालामफिनना होब्लानो जाबाय। आंना मबाइला फ्लिप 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 मावबायसो थांसिगोन। दिसप्लेयानो बया जासिगोन आंना। गोबाव नायबानो माने एकदम फ्लिप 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 मावबाय थायो। बारा गोबाव नायजाया। दिदोम ब्लग दियार ब्लग दंना गैला? आं लोगो खालामबाय नोंखौ। जोंहा दिदोम आदाया दियार ब्लगखौ लोगो खालामबायनो आरोना। दङना गैला? दङब्ला कमेन्ट खालामहरदो। ओमफ्राय आदा दिदोमखौबो बेक खालामफिनना होब्लानो जाबाय। मनिका बर' नरुन फुल भिडिअ नायना कमेन्ट खालाम। औ जोंहा मनिका गैया नरुना बेखौ हरदों। रिना बर' एम रिना बर' मनिका फुल वाच खालामना बेक हरगोन आं। औ जोंहा रिना ब्लगा मनिकानिखौ फुल वाच खालामनानै बेक हरगोन होननानै बुंहरदों। टमेट गैया ना गोरान बाथोना नोंखौ जाखाया नालाय ओंखाय सामब्राम गुफुर होदों। ओमफ्राय माबा खावदोमोन। नों ओंखाम जाबोदो नामा? माथो एसे गोबाव ओंखाम होनाय रखम। खोरदैबो बाथोन गावदोंमोन मोनस्लाबाखै होमबाबो सेफ्लेना दोनदां। दिदोम ब्लग गोदान लादो मबाइलखौ मोजां नायनानै। औ र' अमा फानबाथाय लासिगोन। अमा बेफारियानो फैथारलाना। अमा बेफारिया फैथाराखै अमा बेफारि फैबाथाय अमा फाननानै गोदान लासिगोन आं। दायो आखाइयाव फैसा गैथ'वा। सलायथ'नांसिगोन आरो साननैसो इदिनो। मनिका बर' औ दे रिना आंबो बेक खालामफिनगोन। जोंहा मनिका आगैयाबो बेक खालामफिनगोन हरदों आरोना रिना बेखौ। रिना ब्लग रिना बसुमतारियाव फ्रेन्ड जोबखा बेखौबो लोगो खालामहरदो। दस्रा आइदि बे जोंहा माने रिना बर'आ बेना मोननै आइदि दं आरोना। रिना बसुमतारि मोनसे ओमफ्राय मोनसेया ब्लक खोमाना। मोननैयावबो खालामहरब्लानो जाबाय। थांजोब्बाय ओमफ्राय साहाबो होआखै? खजा दिदोम ब्लग मनिटाइस जाबायना जायाखै नोंना? आंना जायाखै आदा ओमफ्राय आदानियालाय जाबाय नामा? जायाखैनो जे माबायानो जाया नालाय भिउसआनो जाया वाट्च टाइमावबो बे गरम जाजोबबाथ' मनिका बर' जागोन दे आं बेक खालामफिनगोन। जोंहा मनिका आगैया बेक खालामफिनगोननो होननानै दा दसे दसे मोसागारो आरोना। दिदोम आदा आंना जाबाय 2 मान्थससो जाबाय। अ नंगौ नामा आदा? कंग्रेसुलेसन आरोना आदा।
जाबायबा हामबाय आंनासो माला जागोनथाय। फैसा हाबबाय नामा आदाना? हाबदोना हाबाखै खोन्थाहरदो ना हाबथ'वाखै? मनिका बर' नरुना सापत मोनना खारबाय नामा मिन्थिया गैला सं कमेन्टबो गैला नरुना ना खोनासंखोमादोसो मिथिला आरोना खारबाय खोमा खारबाय जानांगौ बमा गावनायखाय खारबाय इयो गिनानै। घन्टासो थानो मोनो नोंना मबाइला मावबाय एक घन्टाखौनो थानो हाला आं क्लिप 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 जाजोब्बाय आधा घन्टायानो जाबावाखिसै। दिदोम ब्लक मनिटाइज जाबाथाय हाबखायो बयनोबो एसे एसे अ नंगौ नामा आदा बेसेसो मोनखो आरोना आदाया अननानै खोन्थाहरनो हागोनब्ला मनिटाइस जाबा हाबखायो आरो आंथ' मिथियानो बेसे हाबनाय आदानाव खोन्थाजागोन नामा? मिउजिक प्रडाक्सन हाय आब' होनदों हाय आगै थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर? मनिटाइस जाबा हाबफैलायो मिउजिक प्रडाक्सन लाइक होबाय दे आब' औ थेंकिउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय थेंकिउ आरोना दिदोम ब्लग वाव हाबखायो नाथाय बेखौ 8000 जायोब्लासो बख'नो हायो माने हाबखायो ओमफ्राय 8000 जायोब्लासो बख'नो हायो माने 8000 वाट्स टाइमा नामा बुजियासै आं आदा वाट्स टाइमा 8000 जानांगौ नामा ना फैसायाव 8000 जानांगौ बुजिना मोनासै खेबसे फोरमायफिनदो आरोना बिएन ब्लग हाय आब' हाय आगै मा खबर थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बिएन ब्लग मा ओंख्रि जाखो ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरलायदो नै नुरुन केरकाटारि मा जादोंमोन आब' नोंहासो खारदोंमोन सं अबाव खारनाय नायगिरबाय दंमोन जोंहा मनिका आगैया टिएन बर' हाय होनहरदों हाय आगै थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय टिएन बाख्रिगुरिनि सासेल' इउटुबार आं फाख्रिगुरि ना बाख्रिगुरि सालबारिनिमोन जोंहा आगैया टिएनआ जोंहा सासेल' इउटुबार नै जोंहा टिएन बर' ब्लग आगैया फाख्रिगुरिनि जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै लादो नरुन दिदोम आदा गासै राङा जमा जानाया 8000 जाथारनांगौ अब्लासो बख'नो हायो औ नंगौ नामा ओमफ्राय थेवबो आदाया खिथाहरासै आरोना बेसे हाबग्रोदोंमोन 8000 जाबाथ' बख'नो हायो बख'नो हानाय ओमफ्राय आदानिया फार्स्टआव बेसे हाबदोंमोन आरोना बख'नो हायिया माने आदानिया 8000 जासिगोन खोमा ना एसे गोबाव जाबायबा होमबा आदाया मोनसिगोनानो दे थाब थाबनो आदानिखौबो नायना हो गासैबो
वाच टाइमा थाबैनो जाथों 8000 थाबैनो मोनथों। मोनखांबायसो खोमा आदाया ना? रिना बर' नरुन फुल नायनानै लोगो जाबाय। जोंहा रिना आगैया नरुननिखौ फुल नायनानै लोगो जाबाय दान खामहरदों होनना बुंहरदों। टिएन बर' बिएन प्लिज सापर्ट हरदे जोंहा टिएन बर' आगैया बिएनखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा बिएनआ थांबायसो नामा? दङ थाङाखैब्ला सापर्ट खालामहरदो कमेन्ट हरदों आरोना। रिना बर' टिएन नोंनाव थांगौ बेग हरफिनदो जोंहा रिना बर'आ टिएन बर'नाव थांगौनो बेग खालामफिननो थाखाय खोन्थाहरदों। जेने थेने घन्टासो थानायबा हामगौमोन होनबाला थागोन ना थाया गोमोरलांबा गैला आरो। नरुन केरकाटारि रिनाखौ आं बेग खालामबाय दे जोंहा नरुन केरकाटारि आगैया रिनाखौहाय बेग खालामबाय होनना बुंहरदो। रावबो गैलासन थांजोब्बाय साब्रैल'सै। नरुन केरकाटारि मनिकाखौबो बेग खालामबाय दे आं जोंहा बिएन ब्लग आगैया मनिकाखौबो बेग खालामबायनो आरोना। मनिका आगैया थांबाय नामा गैला सं थाङाखैब्ला कमेन्ट हरदो आरोना। रिना बर' नरुन थेंक्स होनहरदों जोंहा रिना बर'आ नरुन आगैखौ। ओमफ्राय टिएन बर' रिना प्लिज बेग प्लिज जोंहा टिएन बर' आगैया रिनाखौहाय बेग खालामफिननो थाखाय खावलायहरदों। बेग खालामाखैब्ला खालामनानै होदो आरोना। माला वाच टाइम जागोन माला मनिटाइज जागोन बेसे गोबाव दिन दंबावो। बालायलांबाय। थांजोब्बाय रावबो गैला। बोथोराबो हास्रोस्रि गरम। टिएन बिएन प्लिज सापर्ट हरदो जोंहा टिएनआ बिएनखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। बिएन ब्लग आब'आ अबेनि अननानै खिन्था हरदो मा डिस्ट्रिक्टनि गोलैयो जोङो माबा जोङो आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना। ओमफ्राय जोंना सालबारिबो जाद्राया गोबोरथनाबो जाद्राया माने गेजेराव खुस्राबारि होनो खुस्राबारि गोलैयो जोंना। बे आगै बिए नालाय अबे डिस्ट्रिक्टनि? थांजोब्बाय सं रावबो गैथारला। मायाबा फैलायबाय। मायाबा 50 थाखा 100 थाखा कम्पानि फैलायबाय। बिएन ब्लग अ आं चिरांनि आब' अ आगैया चिरांनि आरोना। आं आरो बाक्सानि होनलाय। टिएन बर' अय नरुन केरकाटारि प्लिज बेग हरदे
जोंहा टिएन बर' आगैया नरुन केरकाटारिखौ बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों। थांबायसो नामा नरुन केरकाटारिया? थाङाखैब्ला प्लिज बेक खालामना होदो टिएन बर' आगैनिखौ। ओमफ्राय दिदोम ब्लग बिएन ब्लग आं लोगो खालामबाय नोंखौ, नोंबो आंखौ खालामफिनदो अननानै। औ जोंहा दिदोम आदाया बिएन ब्लग आगैखौहाय लोगो खालामबाय होनना बुंहरदों आरोना, बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों। अननानै बेक खालामफिननानै होदो दिदोम ब्लगखौ। बिएन ब्लग अके दिदोम ब्र' होनहरदों जोंहा, अके होनहरदों जोंहा बिएन ब्लग आगैया। बेक खालामना होबानो जाबाय। सोरां बर' अफिसियेल आंनिखौबो सुपार खालामदो। औ जोंहा नै दासो फैदों आरोना सोरां बर' आगैया। थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जा सापर्ट गैया नै सोरां बर' अफिसियेलजोंबो सापर्ट खालामलायदो। ओमफ्राय आगैयाबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय, कमेन्ट हरलायदो। बिएन ब्लग दिदोम बर' खालामबाय आं जोंहा बिएन ब्लगआ दिदोम बर' आदाखौ दिदोम ब्र' खालामबाय होनहरदों जोंहा, दिदोम आदाखौ खालामबायनो बिएन ब्लगआ। टिएन बर' काम सोरां होनना बुंहरदों जोंना, टिएन बर'आ सोरांखौ काम होनहरदों। सापर्ट खालामलायदो जा गैया। सोरां बर' अफिसियेलखौ सापर्ट खालामनानै होदो। ओमफ्राय सोराङाबो सापर्ट खालामफिनदो। नै जोंहा दिदोम आदाया सोरां सना फिथर मा खबर होनहरदों। मा खबर सोरां सना फिथर होनहरदों जोंहा दिदोम आदाया। सासेल'सो दं थांजोब्बायसो नामा माथो रावबो गैला। टिएन बर' बाजै प्लिज 400 प्लिज बाजै बाख्रि सासेल' इउटुबार आं। जोंहा टिएन बर'नो 400 जासिगोन नामा आगैना? सापर्ट खालामना होदो आरो ना जा टिएन बर' आगैखौ सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो। दिदोम ब्लग रावबो गैला माथो, थांजोब्बाय नामा रावबो गैला सं। खोरोम ब्लग नै जोंहा दासो फैदो खोरोम ब्लग आगैया। हेलौ आनै मारै दं? मोजां आंना। ओमफ्राय नोंहा मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खोरोम? अननानै खोन्थाहरदो आरोना। नै जोंहा जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो। खोरोमनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। बिएन ब्लग माथो थांजोब्बायसो आब'? औ थांजोब्बाय बाजोब्बाय जानांगौ, बरिं मोनबाय जानांगौ ना बमा गावनायखाय गिना खारजोब्बायबो जानो हानाय। टिएन बर' खोरोम ब्लग मा ओंख्रियानो जोंहा लावमोन आरोना, लाव गोजा खारै ओमफ्राय ना गोरान बाथोनमोन, जेबो गैया। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय? जोंहा एख' गैया, नाबो गैया बेदरबो गैया, ना गोरान बाथोन। दिदोम ब्लग हाय खोरोम होनहरदों जोंहा आदा दिदोमा। खोरोमखौ हाय होनहरदों। दिदोम ब्लग हाय टिएन होनहरदों जोंहा। टिएनआ थांबायसो नामा? थाङाखै दे, दङ खोमा। बिएन ब्लग आंना एगजाम सोलिगासिनो आब', आं थांथ'नोसै नोंनि लाइभ होनायनिफ्राय आब'। आगैना एगजाम माने मेट्रिक जाबाय दं नामा? मेट्रिक होदो नामा? अब्लाथ' आगैया फरायनांगौ। जेबो नङा दे आगै थांदो। ओमफ्राय थेवबो दसे सम थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव। थेंक इउ स' माच आगै बिएन ब्लग। एगजामखौ मोजाङै लिरदो, बेस्ट अफ लाक।
एग्जामा मारै जाखो मोजाङै लिरब्लानो जाबाय। टिएन बर' मा खालामना दं दिदोम ना मा होनहरदों? टिएन बर' ओइ बिएन एग्जाम न जोंना टिएन बर'आ बिएमखौ एग्जाम न होनना बुंहरदों। मेट्रिक जानांगौ मेट्रिक होदो जानांगौना दायो मेट्रिकआ होबाय दं खोमा जोबाखै। मोजाङै हो परिखाखौ मोजाङै लिर दिदोम ब्लग दे आंबो थांथ'नोसै दे औ दे आदा थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनो थाखाय थेंक इउ। बिएन ब्लग औ आब' थेंक इउ होनना दङ वेलकाम दे आगै थांदो मोजाङै होब्लानो जाबाय। ओइ उथिदो आंबो 1 घन्टाल'सो थागोन थानाया बारा गोबाव जोरखाला होनलाय 1 घन्टा थाथारनोसै आरोना थायोब्ला ओमफ्राय गैयाबाथ' गैलानोसै रावबो गैखाला थांखाजोब्बाय रावबो गैखालाबो मानसिफोराबो थेवबो आं 1 घन्टासिम थानोसै 15 मिनिट दंबावो आरोना 15 मिनिटाव जाजाफैयो अननानै कमेन्ट हरदो लाइक खालामदो रावबो गैला खालि टिएन बर' बाय बाजै होनहरदों बाय बाय खुलुमबाय आंबो खुलुमबाय थेंक इउ आरोना टिएन बर' आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो। बाबु उथिदो फिसालाया उन्दुना दं। खोरोम ब्लग लाइक खालामबाय आनैयाव थेंक इउ स' माच आगै आं भागिनसो जासिगोन आरोना आनै होनो नालाय लाइक होनायनि थाखाय मा आरो दंबावो गैला रावबो ओंखाम जाखांबाय नों? रावबो गैला स' आं थांजोब्बाय। हेल' हाय साथाम दङ कमेन्ट खालामाखै थांजोब्बाय 47 50 10 मिनिट आरो 10 मिनिटल'सो थाबावनोसै आंबो बारा गोबाव थाला नङाबा फ्लिप गोमोरना होबा बेबो सेस जागोन। हेल' हारायानो आं गैखोना खखत जादों होनदो जायाखै आं बिदि जनायगासिनो दो रावबो गैला आंनि लाइफआव लाइक खालामबायानो थेंक इउ फेमिलिया साबेसे नामा सोंहरदोंमोन नामा जोंहा गासै 7 जन जायो आरोना जोंहा 3 फिसालाजों ओमफ्राय बिजावजालिया 3 फिसालाजों आरो बिमा दं आइ दं
गासै 7 जोन। बड' एलेक्स अबेनिमोनलाय बाजैया? औ जोंहा बड' एलेक्स दासो फैदों। थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना, ओमफ्राय जोंना खुस्राबारि होनो। ओमफ्राय बड' एलेक्सआ अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आगैया अबे डिस्ट्रिक्टनि? ओंखाम जाबायना जायाखै? खोरोम ब्लग आनैया बेसे फरायनाय प्लिज खोन्था हरदो अननानै। आं फरायाखै। आं फरायाखै आरोना, ओइस ल'सो पास, ओमफ्राय एख' गोरों नङा। जास्ट ओरैनो ओइस पास आरोना। आगैमोनहाथ' फरायबाय दं जानांगौ आरोना दायो? मा क्लासाव फरायो? बड' एलेक्स आं चिरां बिजनिनि बाजै। औ नंगौ नामा? मा ओंख्रि जाखो बड' एलेक्स? रिजुस मासाहारि गुड आफ्टारनुन आब'। औ गुड आफ्टारनुन। थेंकिउ स' माच आगै रिजुस आं लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय। मा खबर आरो मा जायगानि मोनलाय आगै रिजुस मोसाहारिया? अननानै खोन्थाहरदो। खोरोम ब्लग क्लास 10आव आनै। औ दायोथ' मेट्रिक जाथ'वाखैना? मेट्रिकआ 10आवसोबा फैगोनावसो। मोजां फराय मालायखौसो पास होनो नामा? खालमासि मेट्रिक होनो मोनसिगोन होमबा ना? रावबो गैला थांजोब्बाय। बड' एलेक्स खबरा बोरै दं बाजै? आंना दायो बर्थमान मोजां दंथ'यो आरोना। ओमफ्राय नोंसोरना माबायदि खबरा? बर्थमान मोजांथ'। बोथोरासो गरम जाहांबायानो आरोना। आरो गरम बोथोरावथ' बेसेबा गरम जाखागोन, थानो सुखुनाय नङा गरमजों मायाव थागोन मागोन। रिजुस मासाहारि खबरा मोजांनो आब'। आं उदालगुरिनि आब'। औ नंगौ नामा? उदालगुरिनि अबे जायगानि आरोना आगै रिजुस? अननानै खोन्थाहरदो। बड' एलेक्स नोंसिनिथिं जाय माला बा थांगोन दे बाजै बेरायनो? औ दे फैनो हागोन, फैजायो। बेरायनो फैब्लानो जाबाय। ओमफ्राय जोंफोरनाव हाबफैबानो जाबाय आरोना, बेरायनो फैब्लाथाय मालाबा फैब्लानो जाबाय।
बैसागोआव बेरायनो फै बैसागोफोराव बड' एलेक्स दे हाबैगोन बाजै औ बैसागुफोराव फैब्लानो जाबाय। हास्रिस्रि थार नालाय बानाङा बरिंथार रावबो गैला बोथोराबो हास्रिस्रि बा स्रिस्रि बा लुलु बड' एलेक्स आंनि चेनेलखौबो नायाखैबा नायहै नायनानै होदो बाजै औ जागोन दे जागोन दे नायगोन आङो दाहाय खोरोम ब्लग आनैया बेसे इयार्सआव हाबा जायामोन नानै खोथा हरदो आनै आङो र' 25 24 ना 25सो जागोन आरोना जाबाय बहुद गोबाव 6 इयार्स जाबाय आं आरो गोरलैयाव हाबा जाखायाखै बुरैनासो जाखादों जोंना दायो हाबा जानाया 6 इयार्स जाबाय आङो दायो 30 इयार्स जाबाय 30 24आव जादोंमोन खोमा गोरलैयाव हाबा जाखायाखै जों एसे बुरैनासो जाखादो 6 इयार्स जाबाय आरोना हाबा जानाया जोंना फिसालायानो 3.5 बोसोर जाबाय माथो दावराव दं खोरोम ब्लग हेल' बड' एलेक्स होनहरदों जोंहा खोरोम ब्लग आगाननिया हायना बड' ब्लग हाय आब' होनदों हाय आगै हायना मा खबर थेंकिउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय गोबाव सम जाबाय आरोना हायना आगैया आंबो नायफ्लाङाखै खोमा हायनानि भिडिअखौहाय माने मोनहैस'वाखैनो आरोना बड' ब्लग मोजां आब' औ आंनाबो दंथ'यो दे मोजां आंनाव कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय आंबो नोंहानिखौ नुगोन आरोना बेसेबा गोथौआव हाबना थायो माने गोबाव जानायफोरा गोथौ जानो नागिरस्लाबना मोनलायलाङा आरोना थाब थाब कमेन्ट हरबाय थाबा ओंखायनो थाब थाब मोनो हायना बड'आव फार्स्ट टाइम आब' नोंनि लाइफआव फैबाय औ फार्स्ट टाइमसो नामा आगैया ना हायना गोदानसो खोमायो ना सासे दंबावो आरोना हायना बेबो गोबाव जाबाय थेंकिउ स माच आरोना हायना बड' आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय अबे जायगानिमोन आगैया अबे डिस्ट्रिक्टनि आरोना हायना आगैया अननानै खोन्थाहरदो बड' एलेक्स बाजैया इन्सटाग्राम सालायो ना सालाया इन्सटाग्रामाव जास्ट खुलिना दोनदो आरोना बारा इउस खालामा आङो ओरैनो मोननैसो फट' होना दोनदो बारा इउस खालामबांनाय जाया आं बांसिन फेसबुक पेजखौहाय बाहायो आरो हायना बड' आं क'क्राझारनिनो आब' औ नंगौ नामा थेंकिउ स माच आगै खोन्थाहरनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो जोंहा सापर्ट गैयाबा खालामलायदो आरोना
जोंहा हायना आगैनिखौबो सापर्ट खालामना होदो जा जा सापर्ट गैया। बड'लेक्स मा नेम मोनलाय बाजै फेसबुक पेजनि नेमआ बे आंनि फेसबुक पेजनि नेमाबो बे इउटुबनि नेमजोंनो एके सेम। रिजु मोसाहारि बाबानो मोनगोन आरोना सेमानो नामा। हायना बड' ब्लग अननानै बयबो सापर्ट खालामना होदो आंबो बेट खालामफिनगोन। जोंहा जा अनलाइन दङ आरोना साथामल'सो दङ दायो रावबो गैला थांजोब्बायानो आरोना ओमफ्राय जा साथाम दङ अननानै हायना बड' ब्लगखौबो सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय जोंहा आगैयाबो बेक खालामफिनगोन। आंबो बारा गोबाव थाला आरोना घन्टासे जाबाय ओमफ्राय आंनि मबाइलाबो बारा गोबाव थाजाया मावबाय दं आरो फ्लिप-फ्लिप-फ्लिपनो मालाबा थांसिगोनबो। खोरोम ब्लग हेलौ हायना ब्लग होनहरदों जोंहा खोरोमा गैया हायनाखौ हेलौ होनहरदों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायना होदो। हायना बड' ब्लग हाय खोरोम फेन जादो कमेन्ट खालामना दोनहर बेक खालामफिनगोन आंबो। जोंहा हायना बड' ब्लगआ गैया खोरोमखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों कमेन्ट हरना दोनहरनो खावलायदों जाहाथे बेक खालामफिननो हायो। बड' एलेक्स दे जागोन दे आं कमेन्ट खालामगासिनो हायना बड' ब्लग आंखौबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय। जोंहा बड' एलेक्सआ कमेन्ट हरगासिनो बेक खालामफिनना होब्लानो जाबाय। हायना बड' ब्लग बिद' एलेक्स फेन जादो। एलेक्सआ बबे मोनलायो थांबायसो नामा। थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो आरोना एलेक्सा गैया थांबाय जानांगौ सानायल'सै थाङाखैब्ला कमेन्ट खालाम आरो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर। हायना बड' अके बड' एलेक्स होनहरदों जोंहा बड' सानैल'सै रावबो गैला नोंसोर सानैयानोल'सै खोमा थांजोब्बाय। आंबो थांसै। रावबो गैयाबा बायो आरोना बरिं मोनोना कमेन्ट हराबा। नेटआबो थांलाय अके कमेन्ट खालामबाय आं क्लियार ना। बाबाय आंबो दोननोसै। दोननोसै नामा आंबो। सापर्ट खालामखांबायब्ला दोनजासिगोन ना मा बुङो। हायना बड' एलेक्स थांबाय नामा। खोरोम ब्लग दसे थाथ'नाय बड' एलेक्स बाजैया बावखुंग्रियाव फैगोन ना फैया
थांनोथ' लुबैदोंमोन ओमफ्राय दा नोंसा आदायानो लाङानो माने गाखोनो हानाय नङा ना फिसाला लानानै उनाव थांसिगोन आरो फिसाला देरबा आंथ' थांनो लुबैदोंमोन गामिनिफ्राय थाङो नालाय फुजा हैनो थाङो जोंनियाबो गामिनिफ्राय ओमफ्राय गामिनिफ्रा थाङो आरो ओमफ्राय आंलाय महा थांनो मोनबावनोसै दालाय गथ' गथायजों खस्थ' जायोना खोरोम ब्लग बरिंनो आनै दसे रायलायाबावसै बरिं मोनोथ' आरोना रावबो बारा गैयाना नै जोंहा प्रियांकाया दासो फैदों प्रियांका ब्रह्म हाय आब' होनदों हाय मा खबर आगै प्रियांका जोंहा सिगांनिया माबायदि डिलेट जालांखोबा आगै प्रियांकानिया डिलेट जालांबाय आरोना सिगांनिया ओमफ्राय दायो नैबे गोदान प्रियांका ब्रह्मनि चेनेलखौ जाय जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो बड' एलेक्स लोगो मोनगौमोन ना बाजै फैबा औ थांनोथ' हागौमोन आरोना उनफोराव थांसिगोन आरोना दायो थांनो हाथ'नाय नंला गथ' गथायजों खस्थ'बो जायो नालाय फिसाला एसे देरबाथाय थांसिगोन दायो बार अख्रा जाथारदों प्रियांका ब्रह्म आं लाइक होबाय दे औ थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आगै हायना बड' ब्लग बड' एलेक्स आरो प्रियांका फेन जादों जोंहा हायना बड'आ बड' एलेक्स आरो प्रियांका आगैखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों जाय फेन गैया खालामनानै होदो हायना बड'खौ प्रियांका ब्रह्म आं खालामफ्लांदों आब' औ हारसिंनो खालामफ्लांदों आरोना जेबो नङा दाबो नै दा गोदान चेनेलखौहाय मोजाङै माबाब्लानो जाबाय खोरोम ब्लग दे आंखौबो खालामदो सापर्ट औ जोंहा खोरोम ब्लगखौबो जाय सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो प्रियांका ब्रह्म अके होनना बुंहरदों जोंहा प्रियांका ब्रह्म अके हायना होनहरदों सयजन फैबाय अननानै कमेन्ट खालामहरदो जा अनलाइन दङ प्लिज कमेन्ट खालामब्ला मोजां नाङो आरोना आथिं साजोब्बाय प्रियांका ब्रह्म अके हायना अके बड' एलेक्स आं दहायनो खालामखाबाय जोंहा बड' एलेक्सआ दहायनो खालामखाबाय होनहरदों आरोना हायना बड' कमेन्ट खालामना दोनहर प्रियांका बेक खालामफिनगोन आंबो जोंहा हायना बड'आ प्रियांकाखौहाय कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना प्रियांका ब्रह्म हायना नों दंखायो आंसो नोंनाव गैया दां जोंहा प्रियांका गैनायाव हायनाया दंखायोनो आरोना ओमफ्राय नोंनावसो गैया खोमा होनना बुंहरदों गैयाब्ला खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय बड' एलेक्स आं दहायनो कमेन्ट खालामखाबायनो आरोना जोंना बड' एलेक्सआ खोरोम ब्लग प्लिज हेल्प मि आनै औ जोंहा खोरोम ब्लगनिखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो खोरोम ब्लगखौहाय अननानै सापर्ट खालामलायदो आरोना जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामलायब्लासो जौगागोन नालाय जा गैया ओमफ्राय साफ्रिगासै प्रियांका ब्रह्म बड' एलेक्स आंखौबो बुंदों आंखौ बुंदों नामा होनना बुंहरदों जोंहा प्रियांका ब्रह्मआ बड' एलेक्सखौ आंखौबो बुंदों नामा होनना बुंहरदों सोरखौ बुंखोथाय
बड'लेक्स र' गासैनावबो कमेन्ट खालामना दोनगोन आं। जोंहा बड'लेक्सआ गासैनावबो कमेन्ट खालामना दोननो ओंखारदों। ओमफ्राय बेक खालामहरलायबानो जाबाय। आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। औ जोंहा बड'लेक्सआ सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोननो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेक खालामफिननानै होब्लानो जाबाय बड'लेक्सखौ। साथामल'सै। खोरोम ब्लग उन्दुनो ओंखारबाय नामा नै? औ सियायबाय दं। मोनायाव मबाइलाव हर हर जायो नालाय भिडिअ नायनाया उन्दुनो ओंखारो। बेखायनो मोनायाव आरो हरावसो नायनाय जाखायोना आं बांसिन भिडिअफोरखौ हरावसो नायो आरोना। सानफोराव बारा सोलाबाबो ना। ओमफ्राय दायो नै फिसाला उन्दुनायखायसो फैनो मोनबाय। एसआर कमेडि हेलौ फ्रेन्ड होनदों। औ हाय एसआर कमेडि কি খবৰ? थेंक इउ सो माच लाइव स्ट्रीमত আহাৰ বাবে। কি খবৰ? ভাত খালে নে নাই? जोंहा एसआर कमेडि फैदो अननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो। दा जों सासेल'सै सापर्ट खालामनो थांबाय जानांगौ। बाबाय सं दावाबो खोरां ब्लग थाथ'दो आनै दुगैसै आं। औ थेंक इउ स' माच दे आंबो थांनोसै थाला दुगैथां। थेंक इउ स' माच आगै खोरोम दसे सम थाबाय गोबावानो थाबाय जोबजासिम। आंबो दोननोसै। रावबो गैखाला थांखाजोब्बाय। थाम्फै उठिदोबा हो हो मायो उठिदो जागोनानै वेलकाम थेंक इउ खालामबाय खोरोम होनना बुङो जोंहा प्रियंकाया। औ जोंहा प्रियंकाया खोरोमखौहाय खालामबायनो। गुस्थिया रानखागो दा। अके बड' इलेक्सनाव दं। थांबायसो नामा जोंहा बड' इलेक्सआबो।
येस कमेन्ट हरगासिनो प्रियंका होनदों जा प्रियंका कमेन्ट हरगासिनो बाबु थैदो एसआरजि काम फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा एसआरजिया थांबायसो नामा एसआर कमेडि কৈছে নেকি যোৱা নাই যদি কমেন্ট কৰিবা প্লিজ मार गुस्थिखौ खादो रावबो गैलाबा आंबो दोननोसै आरोना आगैमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय आंबो दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै सम मोनोब्ला गाबोनफोर फैफिनसिगोन आरो हायोब्लाथाय दाना बानायबो जाबाय फैथाराखैना आं बिराद गोबाव जाबाय लाइभ स्ट्रिमावबो दिनैसो फैदो अब्ला आं दोननोसै बाय बाय